फिन खेबसे रायजोफोर चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय सुंद'यैनो आपडेट्स लानानै जायफ्रा मोजां मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन थ' गोसो थानायफ्रा नायब्लानो जाबाय बिदिब्ला जागायलांदिनि थ' सुंद'यैनो आं आपडेट्स लानानै फैफिनबावनाय जाबाय जोङो मिथिनो मोनखानाय आपडेट्स जोङो आवगोलनिफ्रायनो सावरायबाय थाखानाय थ' दिनैबो फिन खेबसे सावरायनो लादों आरो नोंथांमोना मिथिनो मोनखादों टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै भिडिअआ माबे टपिकनि सायाव जानो थांगासिनो दं थ' बिदिब्ला जागायलांदिनि जोङो मिथिनो मोनदों थ' बेबायदिनो जोंहा जितु अरुणोदयनिफ्राय लानानै CM ट्रिपुलनिफ्राय लानानै गोबांथार बेबायदिनो आसनिफोरानो आगस्ट दाननिफ्राय लागु जानो थांगासिनो दं निजुत मयना आसनि निजुत बाबु आसनि गोबांथार ना थ' मोनसेबो स्किमा बन्द जायाखै आरो बेबायदिनो रेशन कार्डनि दालिसेनि संख्रि बायदिसिना गासैखौबो मोनजोबनो बा मोनफिननो थांगासिनो दङ जोङो सम सफैनाय लोगो लोगो आगस्ट दान मोनफैनाय लोगो लोगो जोङो बयबो मोननो थांगासिनो दङ थ' आरो लोगोसे जोंहा बेबायदिनो दंबावो PM किसाननि आपडेट ना थ' जितु PM किसान जोङो PM किसाननि सायाव सावरायनि PM किसाननि रांखौ लानानै जोङो बेबायदिनो माने जोंहा जितु फार्मार आइडि बे फार्मार आइडिखौ जोङो नांगौ होननानै जोङो निउसफोराव बेबायदि जोङो नुबाय थानो मोन्दोंमोन सिगांनिफ्रायनो दा जोंनियाव फार्मार आइडिखौ नांसिगोन नामा थ' फार्मार आइडि नङाबा जोङो PM किसाननि रांखौ मोननाय नङा नामा थ' जोंनियाव बेबो सोंलु जानानै दङ दा जोंनियाव लासै लासैनो बेखौहाय गोनांथि जाखागोन आरो गोबांफोरा रेजिस्टार खालामबाय खोमा थ' बेखौ जोङो बेबायदिनो CSC आवहाय थांनानै CSC सेन्टारावहाय बेबायदि जोङो रेजिस्टार खालामनानै लाखानायाबो मोजांसै आरोना थ' PM किसाननि जितु रां मोननो थाखाय नङाब्ला जोङो उननि समाव एसे प्रब्लेमबो जानो हागौ थ' जोङो बेखौ बयबो खालामनानै लादो थ' दानिया जोङो अरुणोदयआवहाय जोङो थांफिनदिनि दा अरुणोदयनि रांखौ जोङो मोननो थांगासिनो दं बारा दिन गैला बेबायदिनो आगस्ट दाननि 1 खालाराव मोनाबाबो 2, 3, 4 बिथिंजाय मोनहैनो हागौ किजानि ना मामाया बुंलांखादोंमोन 1 थारिखआव होनो हायाबाबो 2, 3 थारिखआव नाजागोन होनो दा निस्सय बयबो मोननो थांगासिनो दं जानांगौ 3,000 एबारावहाय ना थ' नेनानै थादो आरो लोगोसे जोंहा बेबायदिनो गोबांथार आसनि दङ बेबो लागु जानो थांगासिनो दङ आरोना थ' मोनफिनजोबगोन मोनसेबो आसनि बेवहाय बेबायदि बन्द जायाखै जाहैदों आरोना रायजोफोर गोलाव खालामला आपडेट्सआ बेसेखिनियानोमोन जोङो बिखेकखे नैबे PM किसाननि जितु फार्मार आइडि जोङो बेखौहाय बयबो खालामनानै लानो सेस्था खालामनांगोन आरोना थ' नङाबा जोङो रां मोननायनिफ्राय बेबायदिनो गोजानाव थानांगोन निस्सय थ' जोङो बेखौ बयबो खालामनानै लायोब्ला मोजां आरो जोङो नैबे जितुनिखि जोंहा अरुणोदयनि थाखाय बयहाबो आधार कार्डजों बेबायदिनो बेंक एकाउन्टजों बयनाबो लिंक दंखायो जानांगौ ना थ' लिंक दंखायोब्ला जेबो बेवहाय कनफिउस गैया थ' मोनगोन जायफोरना बेबायदिनो मुंफोरा फैगोन ना थ' गोलाव खालामला भिडिअआ बेसेखिनियानोमोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गोजोन्थों बाय